इदि नङा मिथिबाय नों निजि मालायखौ लामा नायबाय थाबाथाय ओरै जाया आं इखो बख'ना लायबाय ओमफ्राय नोंलाय माथो सोना लागाखै आं ओंखायनो फैनो बायदिलै घटनाया मा जादों मिथिगोना लोगोफोर इखो नोंनो नांगोन इखो नोंनो नांगोन मिथिबाय मामुं बुङियाव नोंनि गन्थं नांख्लेख्लेखो थुला फोनांबाय थाना ओमफ्राय यानो गोजां बोथोराव मा जानांगौ मा जादो ए भगबान ओंखाम मोनजायाखै नामा गाङाथ' बे मा बायनो नागिरलायखो नायनाय सिखाव रखमसो नुदों ओमफ्राय ना इखो गाननानै थांबालाय इयाव मानसि बुथारग्रा इयो नोंनोसो मोजां जागोन है आं गानाहाय इखो नै गाङाथ'पानि गार्लफ्रेन्डआ नै देनजार नुखायो मायबा मोनसे गिलिर बुस्थु दिखां बायलांगोन नोंहानि गार्लफ्रेन्ड इयो मिथिबाय मोजां मोनदो आतसा फिल्मखौनो मोजां मोनदो बेलेग जायगायाव थांनो हाया नालाय नों मा होनदोंमोन जोंनि बड'लेण्डआव माला इफोरबायदि टिभि ओंखारबावगोन होनदो इनो गाङाथ'पा ओंखायनो मिथिखानांगो आं मिथिखायो आं एसे एक्सपिरियेन्स मोननाय जाबाय माने इसोरो प्राइजखो गोदान मानसि नुबाथाय लुटिनो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय जोंथ' शिलंआव दंफैयो लोगोफोर ओमफ्राय ना नै मायाव इन्ट्र होदो आङो माने पुरा रायदोंनि हेबनाय आरोना मोजां मोजां जिरादफोर फानो ओमफ्राय ना दायो जोङो माने गुवाहाटि बारनानै रुटि गांनै जाबोनायानो ओमफ्राय ना दासो गांगाथ'पाजों आंजो ओंखाम जानो थांनो नागिरदो आरोना ओमफ्राय नोंथांमोना थगाय ओमफ्राय मोखाङाव क्रिम मोनसे फोननायानो मोखाङानो माने फुरलाला जाजोबदो आरो पाउदारबो फोनबावाखैसो आं ओमफ्राय गांगाथ'पाया आंखौ रायगासिनो माने फुरलाला जाना फैयो मानसियानो होननानै बिराद नायखायो आरोना लाजिलायलाङो इफोरबायदि नायबाथाय ओमफ्राय आंना चार्जआनो गैला पावार बेंक लानासो गिदिंगासिनो नै बेगाव पावार बेंकखौ लाखादो ओमफ्राय दा थांसै ओंखाम जानोबो जा मोनहैगोन पात्ता गैया ओंखाम जाग्रा हटेला सोंथिंनांगोनसो आखाइ हमब्रा होनलायनांगौ सिगाङाव लासैसो काट्रा मानसि जायोलै बा मोनाबा बांसिन मानसिसो जाबावोस' गाङाथ'पाया पुलिसफोरनावसो ओंखाम जानो हटेल सोंहैबाय सोरनाव सोंनो नङाबा सोरबा थगायबा इदि सानलायलाङो जोंनिया ओमफ्राय इफोरबायदि आरो एसे बेलेग जायोना पुलिसफोरा जेनेबा मोजांसो मावखायो नालाय बा आइ लाभ शिलं गांगाथ'पा जायगाया माबा कापोल्सफोर बेरायग्रा थां मा थां करियान टाइप जायगा नै नोंखौबो करियान बायदि होनदो नै दे गांगाथ'पा चाइनिस नुखायो आसोलखो मेगन बुथेनो मालायखौ बुथे होनदों ओमफ्राय आंबोसो बुथे देन्जार जाखायो आरोना ओमफ्राय ओंखामखौ बेयाव मोनजागोन जोङो ओंखाम जाग्रा हटेलखौ नागिरना मोनाखै ओमफ्राय ओंखाम जाग्रा हटेल नागिरगासिनो वाइन शपसो मोनजोबलांबाय अबेयाव मोनगोन दा शिलंथिरसो नुजोबलांबायलै ओंखामा अबेयाव मोनगोन दा अबे ओइनो मोनदोर' मोनसे मोनजागोन कि मोनजाया हटेलखौथ' हाबनाया हाबफैदो ओमफ्राय माबायदि ओंखाम ओंख्रि मोनजागोन बेखौ पात्ता मोना नैयाव होना दोननाय सबिमाखानो माबाया नैनिफ्राय माबे मोनसेखौ बाखिनानै जायो जा ओमफ्राय जोङो दा बिहरबाय प्लेन राइस ओमफ्राय मोदोम माने बिदि ओंखामनि हटेल डाइरेक्ट ओंखामनि हटेल जोंनि बायदि ओंखामनि हटेल गैया खोमालै नागिरना मोनाखै माने सब रेस्टुरेन्टावनो रेस्टुरेन्ट टाइपनिनो माने हटेल गोजा जोंनि बायदि जायालै बेलेगफोरनिया इसे इसेल' जायोना जोंसो बुरजा जायोबा जोंनिया खासि गाहाम नांगौ अनलाजों दाउ अमा बेदर गोसो जोब्बाय आं गोसो ओमफ्राय इयावथ' आरो ओंखामबो बिना मोनदेरनाय नङा खोमा ओंखाम बिना मोनदेरनाय नङा बिदि बुंनांगोन मिथिबाय फास्ट फुड जायो बावगोन देन्जार मानसिफोराबो खिन्थु बेखौनो जागासिनो बेफोरबायदिखौनो जागासिनो मानसिफोराबो फैसाखौसो गिबाय थायो माने आं खनसे बङाइगावआव थांनानै नावमेन फिसा रल गुसुं जानायावनो 560 थाखा होनांदो आङो ओंखायनो आं गियो आङो जुदि जानायावबो GST मारिनांगौबा थै इदिननिबानो माने प्राइसखौ सोंग्रोखायो आरो फरायनाया सोंग्रोखानांगौ प्राइस सोङाबा जिखुनुबो जानो प्लेन भेज मा जादों जोङो भेज
भेज सोबाव रल भेज रल जादों इनिफ्राय कल्ड कफि मोननै लादो इयाव 500 थाखा ओरैबायदि लुटिजों जोंखौ बङाइगावआव मिथिखायो दा मा मा मोनजायो नायलांबाय थादो नोंसोरनोबो खोन्थागोन ओमफ्राय माबायदि सिस्टेमा ओमफ्राय एख' बुजिनानै मोनाखै जिखुनु प्लेन राइस ओमफ्राय मटन बिहरदो माबायदि फैगोन आं एख' आइडिया गैया ओंखामखौ जुदि मोनबावाबाथाय आं थैखाबाय दिनै बुस्थुआथ' आइटेमाथ' मोजाङानो नै खुरैयाबो गेदेरथार खिन्थु बेदरा दरनैल' आलु दरसे दा थरनानै बेदरा दरथाम ना बिनि बेदरा दरथाम आगान नांगोन बे आइटेमाथ' मोजाङानो मानो सिलायनांला दोनबा दै बथल बिहरनोसै आङो ओमफ्राय जुदि ओंखामखौ जुदि स्राय मोनाबाथाय थैबाय होमबाना बिराद उदैयाव माने फेल'वाय दाउ बे थागोन आंखो मिथिबाय आलु गोरान मोजाङानो आइटेमा जानाय नायनोसै जानानै बुंनोसै माबायदि जोंनाथ' आरो सामसजों जानाय नियम गैया नालाय सामसखौ साइडआव दोनथ'नोसै ओमफ्राय आखाइजों जानोसै थरनानै होख्लायबाय नोंनाव दरथाम आंनो खावसे हर बेदरा नोंनाव दरथाम अ ओमफ्राय आंनो आलु सरदो दा नोंनाबो आलु नामा दरसेया नायनाय बे दरसेया दरथाम हारा गोथावानो ग्रेभि मोनदों आरो ग्रेभिया मोनदों फाननायलाय ग्रेभि जानांगोन ओंखामखौ एक्सट्रा मोनाबासो बिराद टेनसन जागोन आं बेलेगफोरा खिन्थु सामसजों जागासिनो जों खिन्थु आखाइजों जाबाय ना माबायदि हा मोजां मोजांनो बयदो मोजांनो थरनानै बायदिबा मोजाङानो बया नङा मोजाङानो मुला साटनि गांगाथ'पाय आं ओंखाम लालायबावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं जानोनो हाला इखिनिखौनो ओमफ्राय ग्रेभिखौथ' जानो हाला उदै आलौजोबगोन इमान आलौदो सिलिया बाराद्राय ग्रेभि होफैदो नै आलु दरसे होफैदो बेदरखौनोथ' दरसे होफैयोमोन गांगाथ'पाया तामान जागासिनो ओमफ्राय आं जानो हाला आरोना आंनि बर'नि ओंख्रिखौसो आं गोसोखांजोब्बाय अनलाजों दाउ अमा बेदरजों नारजि इसोर भगबान आं इखौ जानो हानाय नङा इ मालाय जाथिनिखौबाबो जायो गोथाव मोनो नै इयो जेखौबो जानो हायो उंगा उंगि जालायदों न'खाय जानायफोरा आं इदो जानो हाया इसोर एख' खद जाया अनला ओंख्रिखौसो गोसोखांजोब्बाय आंथ' स्लुब स्लुब हटेलाव थांबा दा मोनजासिगौमोन बर'नि हटेल होना बुंसै काट्रा जाखागोन खोमा ने जागोन मानो जाया जानो हटेल होनो जागाखौनो मोनगोन नों जागाखौनो होनो मोननाय नङा मालाय टाउन थांलाय फैलाय माने करियाननि जायगाफोर रखम गांगाथ'पा ओंखायनो मिथिखानांगौ आं मिथिखायो आं एसे एक्सपिरियेन्स मोननाय जाबाय माने इसोरो प्राइसखौ गोदान मानसि नुबाथाय लुटिनो ओंखायनो प्राइसखौ सोंखानांगौ आङो प्राइसखौ सोंखादोंमोन ओमफ्राय ना 440 थाखा होननानै होनखादोंमोन आरो ओंखामजों बोरमा बेदरजों ओमफ्राय बेखौनो दसेनो 700 बेसेबां होननानै होनदोंमोन आरो 520 थाखा 750 ओंखायनो हिन्जावनि बाथ्रा लानांगौ आं एसे आंगिबाबो गामियारिबाबो एसे रोंफ्रामनाय जाबाय जोङो बारा बुजिजोबाबाबोथ' एसेबाबोथ' रोंनाय जाबायना बेफोरबायदि गिदिंनो रोङाबाबो बिदियाव रोंगौ र' फैसायाव एसे एरियायाव थानानै मानसिफोरनि थाबायथिंनाय ओमफ्राय ओरैनो लाइट जोंख्लाबनाय माबा जोंख्लाबनाय दखान पाहार माबायदि फिलिं मोन्दों मिथिगोन ना करियान स्टाइलनि एसे फिलिं मोन्दों माने नोंहा मायाव फिलिंस मोन्दों मिथिगोन नोङो कापोल्स नङा कापोल्सजों खोथा गैया कापोल्सजों खोथा गैया एख' कापोल्सजों खोथा गैया मानि कारने ओइ मिउजिकआ एसे मानसिफोरनि गोसोखौ एसे माबा खालामगासिनो मिउजिकआ नैयो मिउजिकनि कारनेसो माने एसे भाइबा बेलेग जायो माने गोसोआ एसे फिलिंसआ बेलेग जानो नागिरो आरो दा माने मानसिफोराथ' बयथ' थांलाय फैलाय थ' माबायाव सेन्टाराव थांथ' बे सेन्टाराव आइ लाभ शिलंआव थांसै थ' माने गोसोखौ एसे बेलेग मोनो आरो नै मिउजिकजों माने ओमफ्राय नैया स्राय माने हारसिङै बर' जानानै दङ बबेनि मानसि लिरनानैसो सोगोन नोंखौ मिथिबाय दा जोंबो बिदिनो गिदिंगासिनो एख' नाला खन्थाइ एख' मिथिया बबेजों मा दङ दा नैयाव दङ जों नै आइ लाभ शिलं मेन टाउनावनो दं आरो माने बेखिनियावनो
बेखिनियावनो माने गिदिंनानै बेखिनिखौल' गिदिंबाय थायो बेलेग गोजाबोथ' थांनो एख' रोंखायानो आन्दायजानोबो गियो बबेजोंबा हाबलांना लायबा सोरदोबा माबा मोनसे होनजाबाथाय ओरैबो गियो बेखायनोथ' बेखिनि एरियायावनो माने गिदिंगासिनो आरोथ' नाय सिगाङाव थाबायनाय थरनाय हारसिंनो दख'ना गाननानै दख'नाखौनो गानथारगोनलाय नैनो थ' जाबाय था इयाव फट' दिखांनोथ' माने हारसाफोरबो रायज्लायनाय खोनायाखै बर'फोरखौथ' लोगो मोनखायाखैनो हो थरना हारसाफोर सानै खामानि मावनाय थाबैनो बाहागो सासेनि खामानि मावनो थाबैनो बागोन ना ओंखायनोथ' दा जोंबो ओरैनो थाबायथिंगासिनो आरो आनला खानला ओरैनो बेखिनिखौल' नायथिंगासिनो आरो गेजेराव नों मा होनदोंमोन जोंनि बड'लेण्डआव माला इफोरबायदि टिभि ओंखारबावगोन होनदो इनो टिभि ओंखारलायो नामा मालायफोरनियाव बेसे मेघालयआवनो जा बेलेगावनो जा टिभि ओंखारोना इनो जोंनावबो जुदि क'क्राझारनि मेन पुलिस पइन्ट मेन सिटियाव बेफोरबायदि थानाय मोनबाथाय बिराद मोजां जागौमोन आरो बिदि साइड खैजा ओरैहाय टिभि ओंखारलायनो टिभिनो नै सोरनानै ओइनो नैबो टिभिनो सोरना इनो बेबो टिभि जोंख्लाबजोबनाय टिभियानो टिभिनो नै माने नायनो मोजांसिन सं नायो दहाय बारा मोजां नुवाखैमोन दासो माने जोंख्लाबजोबना दासो बेनि खारैनो माने इयावबो नैफोरबायदि भिर जायो आरो नै बिराद भिर जायो मानसिनि भिर गारिनि भिर बयबो भिर जायो ना आं मोनसे बाथ्रा बुंनि माने बेलेग टाउनदो बिराद फाराग दं मिथिगोना मा फाराग बेलेग टाउनबाथाय दालागै पेपे पुपु दावराव जाबाय थासिगोन नोंगो ना बिराद माने इमान गारि खारदो मोनसेबो हरन गेदेर खोनायाखै नुबाय पेपे पुपु होबथिंबाय थासिगोन मिथिबाय आरो इयाव मुरखौफोरासो दामबावदो अरिजिनेलि गामिनि जायगानि मानसि दामाखै इखो माबा मोनसे दंखायो खोमा गुवाहाटि टाउन नुबा थानोनो हानाय नङा मिथिगोन ना जायगायाबो मोजां एसेबां पलिउसनबो गैया खम गारिफोराबो एसेबां गेदेर गारि खाराखै फिसा सब एल्ट'खौ बायनानै जाबाय भारा मारि फैनोसैथ' भारा मारिनांगोन ना जोंबो बिराद साफा आरो जायगाया एकदमबारे सान्थि लाइटिं जोंजोबनाय ना मोजां मोनदो आदसा मोजां मोनदों बेलेग जायगायाव थांनो हाया नालाय होमबाथ' थाइलेण्डफोराव थांबाथ' बिराद मोजां मोनबावगोन आरो करियाननि जायगायाव मानसिनि इखैजा गारि हाबनो मोना खालि ओरै रडल' थांनांगो बेलेगखैजा गारि हाबनो मोना डेन्जार नुसं नै गांगा टपानि गार्लफ्रेन्डआ नै डेन्जार नुखायो मायबा मोनसे गिलिर बुस्थु दिखां बायलांगोन नोंहानि गार्लफ्रेन्ड इयो मिथिबाय मोजां नुना नुवाखै दै बाल्थिंफोरखौ दिखांदोबाथाय हारसिंनो ओरै बायलांगोन इयो ओमफ्राय लिपस्टिक फोनना फैदों ना गुस्थिया गोजा जालायथिं लिपगार्ड फोनदों लिपगार्ड थाबोबाय आंना मा मिथिगौ आंलाय सिगाङाव जुबदो आंसो मिथिगौ अयद' गाजा गांगा टपाया मा होननो गांगा टपाया मा बायनो नागिरलायखो नायनाय सिखाव रखमसो नुदों ओमफ्राय ना इखौ गाननानै थांबालाय इयाव मानसि बुथारग्रा इयो नोंनोसो मोजां जागोन है आं गानाहाय इखौ सोरबा सिखाव होननासो बुख्लायना गालांजागोन आं गाना लेथाबाय थानो बायगोन इखौ 150 नो 100 लान 100 में होगा 100 लान saya ले लो 100 में ले लो 100 में ले लो ले नै दासो साबस्क्राइबार खासे लोगो मोनदो नै थरने एक घन्टासो जाबाय मम' नागिर गंसे दखानाव हाबबाय 6टा पिसावनो 100 बेसे बिनो 160 थाखा बिना होदो इनिफ्राय फैखादो माने जाग्रा इनिफ्राय दा नै फाटफुडआव मोनसे दखान मोनफैदो 1 घन्टासो नागिरनानै मोनदो माने दहाय उदैया बुङासै जाहैबाय ओमफ्राय नै दासो जानो मोनफैबाय जा बेसे जानो नोंलाय बेसे जानो जा मा जाखो ओमफ्राय आरो मा लाखो थांसै हटेलाव थांसै उन्दुनोसै माबा उन्दुनो गाबोन फुङावनो खारनांगौ मिथिबाय दाबो जोंनि जायगायाव दंबाय दं मासु दै दै लाफानि हरसां नै खम
तामाम गुसु बार बारदों मिथिगोना बा ओमफ्राय इमान गुसु बार बारनायाव मालाया सैथार गाननानै गोजांबाय दं ओमफ्राय यानो गोजां बोथोराव मा जानांगौ मा जादो ए भगबान ओंखाम मोनजायाखै नामा थौ थांसै ओरैबायदि मानसि बापावै ओमफ्राय दाना जों थांनोसै थांनानै दसे रेस्ट लाहैनोसै दिनै खानसे रेस्ट लायाखै थांनानै आरामनो रेस्ट लाहैनोसै आरो दैखौ बया गेदेर लाखादो नै गाबोन फुंनिबो ओमफ्राय जा मिथाइ बाङाय लाबाय दायो हराव ओंखाम उखैदोंबा जानो होननानै ओंखाम जानाया माने थिग जायाखैना जोंना दा बयद' ट्राफिक जाना दं दाबो नै थांसै हो खैजासैनो जोंना थांनानै आरामनो दसे रेस्ट लानानै मबाइल दसे नायनानै रेस्ट लानोसै आरो आरामनो ओमफ्राय गाबोन फुङावनो ओंखारलांनोसै माया ओंखाम जानायानो बिराद फेजाल मिथिगोना ओंखामनि स्पेसियेल माबाखौनो जों दाबो नागिरना मोनाखै बबेयाव केएफसि केएफसिनि माल जायो मा मोखौ केएफसिनि मालखौ जानाया खलाब गैया इदि नङा मिथिबाय नों निजि मालायखौ लामा नायबाय थाबाथाय ओरै जाया आं इखौ बख'ना लायबाय ओमफ्राय नोंलाय माथो सोना लाबाय आं ओंखायनो फैनो बायदिलै घटनाया मा जादों मिथिगोना लोगोफोर सोखा होननानै हर गेजेरावनो आरो नों निजिबो नायनांगौ मायबा मोनसे बुस्थुखौ नोंबो नायनांगौ माने मबाइल चार्जारखौ मोनसे लाबोदों मोनसे लाबाखै सि टाइपखौ लाबोदों ओमफ्राय मा नर्मेल चार्जारा बेखौ लाबाखै आं मबाइलखौ बख'ना लाबोदों आंलाय मा मिथिगौ ओमफ्राय मा जायो गावहानो देलायग्रा बुस्थुखौबो आंसो जगार होनांगौ आंसो लाखाजोबदोलै दाखालिनि खेत्रआवसो जादों फुजा नायनो थांनायावसो दा आं लाखाजोबदो ओमफ्राय आं बाखि बुस्थु बुथुमजोब्बाय ओमफ्राय नोंथ' मबाइल चार्जार गंसेखौ लाना फैनो हायो आं नोंखौ बुंबाय थाबाय मबाइलखौ लादोंना लायाखै चार्जारखौलाय मा खि मोनजानो दांहैदोंमोन नोंलाय मा खि मोनजानो ओइयो माबाखौलाय चार्ज हैनाय बेखौ चार्ज हैनानै बख'ना दोननानै मा मुरा खालामनाय नोंनो ज' बख'हैदोंमोन ज' माने एख' गैया मिथिना गावआनो देलायनांगौ देलायबाय थागोन माबा मोनसे बुथुमनो गोनांखौ बुथुमा ओमफ्राय उनाव लास्टआव लामा ससेयाव ओरै थोरै लाबोन लाबाखै होननानै मिथिगोना ओमफ्राय नैबो इबो आं सोनायखायसो इ चार्जारखौ आं सोना लाबोनायखायसो साला मा जाबावगोन जिबनाव माने ओरैबो जायो नालाय थाव ओरैखौबो सोबावाखै मिथिगोना थाव ओरैखौबो आं सोजोबना लाना फैदो ए हटेल मालिका मा जाखो होनना साननायानो दिबायथो इखौ नोंनो नांगोन इखौ नोंनो नांगोन मिथिबाय मा बुङियाव नोंनि गन्थं नांख्लेख्लेखौ थुला फोनांबाय थाना नोङो इखौ चार्ज होदोना होआखैमोन दे ओमफ्राय चार्ज होनानै ओमफ्राय इखौ चार्ज होनानैनोथ' नों मबाइलखौ चार्ज होदो नोंनो बख'ना लांनांगौमोन आंहा हरावनो सोखाजोबनाय आंहा मा नांगौ मा नाङा मबाइल बुस्थुखौ नों चार्ज होनाय आरो मबाइलखौसो चार्ज होनाय मबाइलखौबो चार्ज होआगाराजों लाबोदो सं ओमफ्राय पावार बेंकआवसो थुसोना लाबोबाय लामा ओमफ्राय मोनफैगौमानि भिडिअ आपल'ड होगौमानि सं सुइच अफआनो जालांबाय सं ओरैबायदि नुबाय मालायखौल' दाय फोनांनो बुद्रेगावल' थांगोन बिनिफ्राय एख'बो थाङा आङो न'आवबो थांगोन आङो नुबाय बेरायनो फैनानै माबायदि घटना जाफैबाय नुबाय आरो साबिखौबो खोमाना ला आरो मादोबा थाङो आं इयाव दोनखादो साबिखौ नों मानो इयाव दोनदो आं इयाव दोनखादों साबिखौ इयाव दोनखादो ना हटेल मालिका सोंफैनायानो मा जाखो होननानै मा बुलायलायबाय दं होननायानो ओरैबो जायो नालाय घटनाया एरखम माने मबाइल चार्जारनिफ्राय जागायदो दा हरसेबो जानो हागौ खोथा गैया ओमफ्राय गाबोन फुङावनो ओंखारलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय रावनिबो भुल गैया इयाव गोरोन्थिया सोरनि दाया सोरनि ओरैबायदि गुसु लोगोफोर बा भाग्य मोजां खम दामनि 1000 थाखानि रुमाव गिजार मोनदो नै 1000 थाखानि रुमाव गिजार मोनदो इयो बिराद मोजां भाग्य बिराद मोजां माने माबा होननांसिगोन इखो मा होनो नङाबा इमान गुसुआव इमान थेन्थारा नांनानै दुगैनो दैया जेनेबा गुसु बावै बुंनो ना खिथु सुनो थांबाथाय खिथुआनो थन्थ्रखायो खिथु सुनो थांबा खिनानै खिथु सुनो थांबा माबायानो थन्थ्रखायो मिथिगोना ओरैबायदि दा नेट नाङियाबा आं मिथाइ जाहैबाय नामा
जोबथोसो मादोबा जा मिथिया फैसाथ' नेट नाङैया बांनिदाय जाहैबाय नामा ओमफ्राय ओइ बोरै उन्दैनो चार्जार बायनालाय ए भगबान मा जाबावगोन जिबनाव गैयाबा नोङो फैसाया गैखाला फैसायाबो माने इ मबाइलावसो दं जायनि मबाइलनि चार्जारा फैफायाखै इ मबाइलावसो दङ माबायाव फैसायाबो ओरैबायदि घटना जाहैबाय नुबाय नोंनाव हरखाना दोननांगौ आं हरखाना दोन र' होमबासो जागोन नङाबा जानाय नङा ओमफ्राय माबा मोनसे बायनो लुगैबाबो मोनला ओइ इनिफ्रायनो मोनगोन ना आं हरखाना दोनहरबाथाय आरो इयाव जिअ नेट नाङा ओमफ्राय मा जादों दिनै मिथिगोन ना भिडिअखौ आपल'ड होनो खार'नै 2 घन्टा मोनसे जायगायाव थानांदों मोनसे महलाव 2 घन्टा मानसिफोरा इसोर मानो थाबाय थाखो इयाव होननानै नायगोमलाय लांदों जोंखौ सिखाव रखमसो मोनलाय लांदों खोमा सोरनिबा बुस्थु खावनो जमनाय बायदिसो मोनलाय लांदों खोमा वाइफाइ लायबाय ओमफ्राय वाइफाइ लानायावहाय ओइ थांना ओरैसो होनना माने 5G नाङो नांबाबो माने स्पिड गैया बिराद स्ल' ओमफ्राय मोनसे महलाव एकदमबारे सिटियावनो माबायावनो पुलिस पइन्ट एकदमबारे नांजाबनायावनो मोनसे महलाव माने फ्रि वाइफाइ गासिबनोबो फ्रि वाइफाइ मोनो जाहैबाय ओमफ्राय इयाव थांबाय खासे दखानिनाव बिदिनो सोंहैबाय एस्रा दखानियाव सोंहैदोंमोन आरो फार्स्टआव नोंनाव वाइफाइ दं नामा आंनो इमारजेन्सि नांथ'गौमोन नांगां जायो फैसाखौनो होगोन होननानै आंनावबो वाइफाइआ इसोरनाव माने स्पिड गैया गावसोरनि मबाइल डाटाजोंसो मबाइल नायगासिनो ओमफ्राय इ महलाव माबायाव शपिं महलाव थिनहरबाय आंखौ इयाव थां इयाव सासे जिखुनु दखानावनो सोंहै पासवर्ड खोन्थागोन इसोरो होमबानो फ्रि स्पिड मोनगोन होननानै ओमफ्राय थांबाय स्पिडाथ' स्पिड दङ ओमफ्राय माने नांथाबाय थायो माबा एड्स नायलायनांगौ गोनां जायो वाइफाइआनो मानो बेफोरबायदि माबायदिबा मिथियाला आरो ओमफ्राय मथा मथि इयावनो बन्द जालाय खनथाम खनब्रैसो जानानै 20 GB इमान गोबां माबाखौ कुवालिटिखौ इमान गोबां खालामना दोनदों मिथिगोन ना 20 GB 2 घन्टा नांदो 2 घन्टा गसंना थानांदो जनोबो मोनाखै माबानो हेलेननोबो मोनाखै सोरबा सानदों सिखावसो खोमालै इसोर होननानै भाबिलाय लांदों मावसिना आरो दख'ना गानना थांनायजों मा जाबावगोन जानायाथ' जोबखायानो भगबान मा जाखो दिनै ओंखामबो मोनजाया फैसानि थाखायनो ओंखाम दखानखौ नागिरना मोनासै मायबा रेस्टुरेन्टआवसो ओंखाम जाहैनांबाय जों ओंखामाबो 2 किनिल' ओमफ्राय बेदराबो दरनै गेदेर ओमफ्राय इयावनो 520 थाखा मानो लाखिदो ओरैबायदि साला सोरबाफोर खोन्थाहर मिथिगौबाथाय खोन्थाहरबानो जाबाय जों जाफैफिनगोन माने हर मोनसे आंबावदो मबाइल चार्जार मालायखौ दाय हमदो साला जाजोबो नोंसोर माबायाखै मोजां मोनलाया